लायला जामायला बिखुनजो गोदान आरो बिहावसो गोदान बेवहाय आंनिल' दाय गैयाब्रा नोंसोर मानो आंखौल' दाय हमबाय थाखो आरे नोंसाजोआ आंजों खारफायामोनब्ला आं लानानै थांनो हागौमोन नामाब्रा आंखौ नोंसोर मानो किडनेपारसो सानखोब्रा किडनेप खालामनाय आरो लांखारलायनाय बिसोर मोननैबो बेलेग बेलेगसोलै नोंसाजोआ आंजों थांफानायखायसो आं लानानै थांनो हादोंब्रा नोंसाजोआ आंजों थांफायामोनब्ला आं अख्रा अख्रा लानानै थांबा बेसो किडनेप खालामनाय जागौमोन दा मा होनोब्रा नोंलाय आइ बिखुनजो खबरदार आंखौ बिखुनजो लिंथारनाङा नोङो लिंनोलाय आंबो गोसो गैयामोनब्रा नाथाय बोरैबा बोरैबि सोमोन्दोआव बिखुनजो जाबायब्रा लिंखानांसिगोन नों बेनिफ्राय थांगोन ना नोंखौ बुनानै हरनांगौ मानो बुनांगौ जाखोब्रा बुलु बुला खालामनानै जेबो जायालै हाजारखि नोंसोर आंखौ बुनानै हरा मानो हाफांखौ नोंसोरो बुनो नागिरा मानो नोंसोरनि थाखाय जोङो बिजामादैखा फिसाजोखा बे खोथाखौ नोंसोर मालाबाबो इगनर खालामनो हायाब्रा नोंनि थाखायनो गासिबो जाजोबदों आंनि फिसाजोनि हाबानि सिगां फैयामोनब्ला आंनि फिसाजोआ दिनै नोंजों खारफानाय नङामोन नोंनिफ्रायनो जाजोबदों आरो दा जोंनि न'आवनो फैनानै राजा जाफैनो नागिरदों नोङो थ आइ बिखुनजो आं मानो राजा जानोब्रा नोंसोर आंखौ रायो बुयो आं जेबो मोनालै खालि हाफांखौल' अनसायदोब्रा हाफांजोंल' मोजां रायलायदो एसेबां दुखु मोनगासिनो हाफाङा ओंखाम दैखौनो खहाबलायाखै गाबै गाबै गाबथों अरजाथारा एसेबां गाबो गाबनो हो बे जोंनि थाखाय थैबाय खोनासंब्रा नोंसोर एसेबां रागा जोंदों जे जुदि नोंसाजोआ आंनाव हाबा जायालासिनो सोरबा बांगालफोरजों हाबा जाहैनायमोनब्ला नोंसोर मोजां मोनगौमोन नामा मोजां मोननाय नङामोन ना आंखौ नोंसोर मोजांसो मोननांगौ नोंसाजोखौ आं लानानै फैफिनबाय नोंसाजोखौ आं हाबा खालामबाय होननानै माखौथो एसेबां रागा जोंबाय थाखोब्रा आं बायदि बिजामादै गय फाथै लानानै नागिरबाबो जेरावबो मोननाय नङा मिथिबाय मा गय फाथै दाबायदियाव फैसा लाख लाख लानानैबो नागिरा आं नों बायदि बिजामादैखौ ओंखारलां बे न'निफ्राय थैनानै थांगोन अब्लाबो नोंखौ बिजामादै गनाया लायला जामायला इसिबां रागा जोंथारबायना खोनासं नोंसाजोखौ आं बिराद मोजाङै जाहोगोन आं लासै लासैनो माहाजोन जागोन जेब्ला माहाजोन जागोन ना आंबो नोंसोरखौ नायफिना मिथिबाय गोमै नों एसे बुजिना मानसिया नोंखौ नायफिनगोनब्रा नाथाय बिहाव आरो बिखुनजो नोंसोर आंखौ जिबायदि खालामदों आं बावगाराब्रा आं माहाजोन जाजासिम गोसोआव लागोन माहाजोन जाखांनानै नोंसोरखौ नायफिनाब्रा बिराद दुगा दिन्थिगोन आं नोंसोरनि सिगाङाव बेनिखायनो आंखौ एदावनानै लाखानाङा माने आंखौ सैया खालामनाङा नोंहा माहाजोन जाहैयो दुखिया जाहैयो नोंनि खोथा जोंनोलाय मानो खोन्थादों मानो होनोब्ला नों आंनि बिखुनजो बै जाबाय आंनि बिहाव बेनिखायनो खोन्थानांगौ जाबायब्रा सानसे आं माहाजोन जागोन न' लुगोन बिराद गिदिर बिजनेसमेन जागोन थाखो बिल्डिं लुगोन बे खोथाखौ गोसोआव लाखि दिनैनि दिनखौ सम आरो टाइमखौ सानसे माहाजोन जाफिनबा आङो बुंफैफिनगोन फैनोनो मोना नों बे न'खराव ओंखारलां मा नायबाय थाखो नोङो सैमा ओंखारलां सैमा होनदों आंखौ सैमा एफा नायनो बाथारदों नोंसोर आंखौ आच्छा बारु थाइबानि लारु नायनो बाबाबो जेबो नङा दे खालि हाफांखौल' नायनो दाबाव हाफाङा मोजांबाबो गाज्रिबाबो नोंसोरनि फिसाजो हाफांखौ खबर ला आंखौ लायाबाबो दिनै हाफां आलाय सिलाय जागौमोन आं हाबा लायामोनबा मा सानो नोंसोरो हाफांखौ लानो होननानै लादों नामा आङो हाफाङा बोराय हौवाजों थाङा होननानै सानखाबाय थाखादोंमोन बे ओरैबाबो खारखागौमोन हाबानि उनावबाबो बे बोरायजों रायजो जाखायोमोन मिथिबाय हाबानि सिगांनो बे बोरायजों हाबा जानानै आंजों खारबाय उपाय गैयाव आंबो लानांगौ जाबाय बेनिखायनो नोंसोर आंखौ मोजांसो मोननांगौ इसोरसो सिबिनांगौ बारद्रायबाय नोंनि बुंनायाव महाराजा बारद्रायाखैब्रा आं नंगौ खोथाखौसो बुंदों नोंसाजोखौ हाबा लानो होननानै लायाखैब्रा आंबो उपाय गैयावसो लादों आं जेरावबो थानो थाखाय जायगा गैया जेरावबो न' बां गैया होननानैसो आं लादोंलै बेनिखायनो नोंसोर आंखौ जानला माला बखिलाबायनाङाब्रा नोंसोर आंखौ बिजामादै गनाया जेबो नङा नाथाय फिसाजोखौसो मोजाङै नायनो बानाय उनाव फिसाजो आलाय सिलाय जायोबा आं मिथिया मानो होनोब्ला नोंनि फिसाजोआ आंखौ गोसो थोआ हाबा लाबा लानानै बिदिसो बुंदों दायो आं सैथो खोथाखौनो बुंदोंब्रा नोंसाजोआबो आंखौ गोसो थोआ नोंसाजोखौ आं मोजां मोनोमोन आरोना अनो आं दाबो नोंसाजोखौ नाथाय नोंसाजोआ आंखौ गोसो थोआ अब्लाबो आं मोजां मोनगोन हाफांखौ जानांगौ बेखौ एसे एसे होनो नाजागोन नाथाय नोंसोर दुखु होयोबा आंनि हाफांखौ खोथाया हले गाज्रि जागोन आच्छा बारु थाबानि लारु आं फैबाय बिफा मा बुंदों खोनादोंना हाफांखौलायनो हाबा लानो गोसो गैयामोननो मा बुंदों खोनाबाय आंनि सिगाङाव जेबो बुंनाङा जि जायो जाबाय थाथों मोनथों बियो गावनिबो गोसो बायदि खालामनो नागिरनाया मोनथों एसे साजा मोनथों ला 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 लु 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 ला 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 खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओंखाम गैया खुगा गैया ला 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 लु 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 ला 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 साला बिहाव बिखुनजो आंखौ बिजामादै होननानै गनायला नामाब्रा गनायाबाबो अरजायालै बेलेग बिहाव गोदान बिखुनजो गोदान नागिरनानै लालायगोन माथो नंदोंलै नैबे अमा राजाखौ मोनसेथिं जायाबा मोनसेथिं फारसेथिं जायाबा फारसेथिं खायदा बोराय नागिरग्रासोब्रा बे अमा राजाया बिजामादै आंखौ फसायाखै मा जाखो आंहा गुबुन बिखुनजो नागिरलायगोन गुबुन बिहाव नागिरलायगोन बास फैसा खतम पाद हजम ना मा होनोमोनलाय बेबायदि जासिगोन आरो रायजोफोर
बे चेनेलखौबो गोसो होनानै नायदोब्रा बै चेनेलखौ अनसायनाय बायदि नै बेयावसो धुमधाम जालांबाय थागोन काहानिफोरा गावस्रा जराखौ बै मोनसेखौल' लानानै सानबाय थायो खोमा सिजन 1निखौल' फार्स्ट चेनेलनि बायदि अमा राजाजों हांग्रिजों हाफांजों नारजि बुदांजों बेफोरबायदिल' साननानै दिमागाव लाबाय थाखायो नालाय नोंसोरो ओंखायनो एक्सेप्ट खालामनो हाया जादों माखासेया नङा दे माखासेया मालाय बुजिखायो माखासेया स्ट'रि लाइनखौ कमेडिखौ मालाय बुजिजोबखायो माखासेयासो एक्सेप्ट खालामनो हायाखै बै मोनसे सिजन 1नि जराखौनो नांबाय थायो बिसोरनो बै सिजन 1नि बायदि जाजाबनो लुगैबाय थायो काहानिखौ बिदि लाबोआ बेनिखायनो नोंथांमोना बेखौबो गोसो होनानै नायबा बुजिगोन जे बे काहानिया डिफारेन्ट बेबो मोजां होननानै आच्छा बार' टाइम लारु भिडिअ'आव फैफिनदो होमबा आयला माथो बमरसोलै बेलाय मा खालामबाय थादों बेलाय बेवहायलाय आं हले जेबो मिथिखाया आंनो नांगौ नों आंखौ मोजां मोननानै सा ससेयाव गारबा जाया बेनिखायनो आंनिफ्राय जा लादोंमोन आंनो होफिन नङाबा खोथाया गाज्रि जागोन बिदि दा बुंलै मानो बुङा नों आंखौ गोसो थोबा थोनानै सा ससेयाव गारनो नागिरबा जागोन नामा नोंहा हौवा दंखायोलै गथ' सानै दंखायो बे खोथाखौ नोंबो मिथिखायोमोन माथो आंहा गथ' गथाय दङ हौवा दङ होननानैबो नों आंखौ गोसो थोदोंमोन दालाय मा जाखो ना सोरबा हिनजाव मोनबाय मोनाखैलै रावखौबो गोसो थोआखैलै आं माने नोंनि हौवाजों बुजानो गिदोंलै गोदोलाय माथो गियामोन एसे एनै दामजानानै मोनोबालाय माथो जायो होननानैसो बुङोमोन माथो नोंलाय दालाय माथो जाखो आं एसे उन्दैमोनलै बेनिखायनो बुजिया जादोंमोन मा उन्दै बेलाय बोसोरसेयानो जायाखै माथो जोंनि गोसो थोलायनाया दिनैसिम बोसोरसेयानो जायाखै दासो मास मोनथामल' जादों मास मोनथामावनो अहाबाय नों आंखौ बिदि मानो होनदोंलाय मानसिफोर खोनागोन बाब्र मा जादोंलाय हनै आंनि लोगोबो फैबाय थांदो नों दिनैथ' थांबाय र' आरो फैफिनबावगोन आंनि फनखौ थिखोआबानो दिगदारसो दं नों बाब्र सोरमोनब्रा माबालै आनै जायो आनै आच्छा बार' टाइमानि लारु नोमानियालाय मानो रायनानै थांगोन नोंखौलाय दाय मावदोंमोनलै आङो बेनिखायनो रायदों आंखौ खोन्थालाय मा जादों सैथो खोथाया बादान सोब बाखान सोबागोन आं माबालै आंहा रावबो गार्लफ्रेन्ड गैयिखाय नोंनि खायदाखौ लानानै आंबो बुरै हिनजावजों लाइन मारिदोंमोन आंनि खायदाखौ लानानै बुरै हिनजावजों लाइन मारिदोंमोन औलै बुरै हिनजावजों लाइन मारिदोंमोन आङो एसे एनै आखाइ खरसाबो मोनदोंमोन दा बुरै हिनजावजों लाइन मारिनो गोसो गैलालै मालाय गोदान हिनजाव मोनलायबाय नामा माने गोदान बुरै हिनजाव बिदि नङा बे बाराव सिख्लासो गोसो थोदों आं वा सोरखौ गोसो थोदोंलाय सोरखौ खोन्थाजायालै आंनो खोन्थाबासो जाफुंगोनब्रा नों आंनो खोन्थायाबा जाफुङालै नों मानसिया आंनि लोगोबाबो नोंनि नोजोरा बिराद गाज्रिलै माने नोंनो खोन्थाबा नोजोर नांगोन ना ओरैनोबा आं दासो गोसो थोहांदों सिख्लाया मिथियाना आं गावखौ गोसो थोयो होननानै आं नोंनि लोगोब्रा नोंनि गाज्रिखौ मालाबाबो साना साला दाया दंखायोलै बावखुंग्रि हाजोआव थांखुमानाया आंखौ गारनानै बावखुंग्रि हाजोआव थांग्रा साला खोन्थागोन ना सोर सिख्लाखौ गोसो थोयो नों जानला माला खोन्थाजायालै सोबानो नामा आंल' गोसो थोयोलै बे सिख्लाया आं गावखौ गोसो थोयो होननानै मिथिया सोरथो दुमफावलै दुमफाव गोसो थोलाय नामा नोङो मोजाङानो दे प्रप'ज खालामबानो जाबायब्रा आं खालामनो हायालै प्रप'ज आं गियो बुरैखौलाय मानोथो गियाखैमोन नोंलाय हाबा जाखांनायफोरखौ प्रप'ज खालामबाबो जेबो नङा बिसोर सिरियास लाया बेनिखायनो हाबा जानायफोरखौ प्रप'ज खालामजायो जादलै बिराद सिं नोंबो मिहि गुन्दाथार माथोलै बब्र आं थांनोसै मोसौनो दै दौहैनांगौ आंहा आच्छा बारु टाइमानि लारु आंहाबो न' फारसे थांनोसै दुमफावखौ गोसो थोयोनो नायफिनजागोन नालाय बे दुमफावजों मालाबा लोगो मोनबा दुमफावनो स्राय खोथा खोमागोन आं बिनि उनाव जा होगा देखा जायगा आयो हाबा जाना लानानै जाल्लासो जाबाय दासो जि बुरजा माइरं जावबाय आङो माइरं जावनो हायाबाबो बिनि उनाव जि बुरजा थोरसि लथा सुबाय हाया साराय गोसोमखौबो सुबावबाय दा आरो आंखौ जि सुनो होलायबाय आयो रुवाथि ना बिहामजो आंलाय माथो रुवाथिनिख्रुइबो बांसिनसो खामानि मावनांगौहाय बिहामजोफोरालाय नाव अमा राजानाव हाबा जाफैनायखौसो बिदि मस्ला मोनदों आंलाय ओरैनो आंखौ बुङोमोन जानला माला हौवाजों दा थां होननानै मोजां हौवा नायनानै थां माहाजोन हौवा नायनानै थां न'खर नायनानै थां होननानै दा हनै गावनि गोसो बायदि फैदा लानानै माथो मस्लासो मोनफैबाय फुङावनो सिखारनांगौ थोरसि सुनांगौ सिथ्ला सिबनांगौ साहा फुदुंनानै होनांगौ थोरसि लथा सुफैनानै ओंखाम जाननांगौ ओंखाम जानखांनानै आरोबाव जि सुनांगौ जि सुखांनानै आरोबाव सिथ्लाफोरा दाखोर जादों नामा सिबनांगौ आरोबाव आलासि फैबा गय खान्थि राननानै होनांगौ मिनिस्लु जानांगौ रागा जोंबाबो दुखु जाबाबो मिनिनानै रायलायनांगौ आयो मा एसे असाइस हाबा जानायालाय बालनि आं मानोबा हाबा जाफैफ्लांखो मानोबासो मा पाप मावनायनि हाबा जाफ्लांखो आङो पाप मावनायनि आं अमा राजा बायदि हौवाखौ मोनखो मालाय माहाजोन हिनजावफ्रा बिदि मावनाङानो खोमा मालायखौ अर्डार खालामबानो मोनो खोमा आंहा हाबा जाना लानाय बिदि जाबाय
बिदिसो मस्ला मोनबाय आङो आया बालबा खिथु हाबा जाबाय आङो आला बे खनायाव थानानैलाय मा जाबाय थाखोलै हाफां दैथाव महाराजा आंनि दुखुखौ जेबो बुजिया नोङो बुजियोब्रा बुजियो मानो बुजिया जानांगौ जाखोब्रा नोंखौ बुजिनायखायनोथ' नोंसानि बिमा बिफाजों रायलायनो थांदोंमोन आं नों जोंहानाव थांदोंमोन मा होनखो मा होननो रागायानो दाबो थिखिनायावनो दङ आंखौ दाबो रागा जोंगासिनो होमबा आइ आफामोना माथो बुंबावनो एसे एनैखौलाय रागा जोंखागोन नों जिंगासि नाङाब्रा मास मोनसेसो ओरैनो बोराबफ्लागोन आंनो मास मोनसेखौ नांला आङो दानो दिनैनो आइजों रायलायनो लुगैसोदों आं बिराद खस्थ' हाबा जानाया मालाङा आरो मालाबाबो हाबा जाल आइ बिदिनो थासिगोन आङो माने आंजों आइया माथो आं नोंजों एफा खस्थ' खामानि मावनांदों न'आवनो इदि खस्थ' मावनाङा आइ बाल नोंसानाव माइसि बारा खामानि मावफैनांदों आं न'आव थांनो लुगैसोबाय महाराजा दोनैनोथ' हागौमोनब्रा नोंसानो मानो ओमफ्राय नोंखौ मोजां मोनाबालाय माथो खालामबावनांगौब्रा महाराजा मा खालामबावनो आं बुंलाय आं एकदम बोरैबा मोनजोबथारबाय नोंसोर न'आव थानो सुखुला आङो थानो सुखुवाबाबोथ' थानांसिगोन नोंखौ जोंहा न'आव दोनलानानैथ' बिमा बिफाजों रायलायनो थांदोंमोनब्रा बिमा बिफाया रागा जोंनानै हरबाय माथो नों सामफ्रामबो थांबाय थाना आइ आफामोनखौ बुरखायनो आच्छा होमबा आं बिखौ थाव फोननानै थांखानांसिगोन नङा होमबा थाव फोननो जानाय थाव ना नारेंखल थाव आं फोननानै हरगोन महाराजा थोद साला थाव फोननानै हरनोसो ओंखारबावो माथो नोंलाय आं मानो होनोब्ला बे न'खराव थानो बाथ्राबाय ना महाराजा आरो नों भाइरेल जानानै थाब थाब फैसा खामायनो इउटुब चेनेल खुलिनो होननायलाय माथो जाखो भाइरेल फट'खौनो रावबो माबाखौनो खालामासै माथो सोमसिनोसो हरदोंबालाय सोमसिखौ फन खालामदोंमोन रिसिभखौ नों खालामाखै आच्छा बारु थाइबानि लारु आं थांनानै लोगो हमहैनोसै नामा थां खेबसे लोगो हमहै थां होमबा होमबालाय नों खामानिखौ मावनो गोसो गैयाबाबो मावदो जागोन दे माबार भाइरेल जादे मास मोनसेयावनो कन्टेन्ट मनेटाइज जानानै मास मोनसेयावनो मनेटाइजेसन खालामनानै इउटुब चेनेलफोराव फैसा मोननांगौ जोंहा खहे बोरायनो फैसा हरनो हाबानो न'आव आंखौ आफामोना एक्सेप्ट खालामगोन आच्छा बारु थाइबानि लारु मालि आंनि खाफालाखै बायदि जाथारबाय दा बाल दा बिखुनजोआ फैनानै मोनसे खामानि होफैलायगोन आंनो हालि आयो बाला माइरं बायनो फैदों नामा औ नोंलाय बहा थांनो नागिरदों आंना नार्जि बुदां बयफ्रेन्डखौ लोगो हमहैनो नागिरदों ए नंगौ नामा समायनाबो नुथारदोंहाय नोंखौ समायना नुगोनथ' आरो बे गस्लाखौ नार्जि बुदाङा हरदों आंनो आरो खर' खानाय फिथरखौबो बे बिबारखौबो नार्जि बुदाङा हरदों ए मोजांथार दे आंजोंनो हाबाय नोङो आंहा बेसेबां लाखि ना नोंहासो नार्जि बुदांजों गारजादों दावसो देलाय खुगाखौ मोनदों होननानै जानला माला दाबुं नार्जि बुदाङा आंखौ गारदोंना नार्जि बुदांखौ आं गारदों बे खोथाखौ नोंहा बुंनो जेबो मोन्थाय गैया आरो जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दोबो गैखायामोन मिथिबाय जों रायलायोल'मोन लाजिनाङा दे लाजिबा खाजि खोमायो अबेसो नार्जि बुदाङा नोंजों समायखायामोन समाय माखौ बुंबाय थायो नोंलाय नोंजों समायो नों लादोना आंनि सिगाङाव बिदि बुंबाय थानाङा ना नों लाजिदों आयो माखौ लाजिनांगौ जाखो नोंस्रा सानैया रिलेशनशिपआव दङ आंहा लाजिनांगौ नामा वाइला माथो दावसो देलाय दंलै खोथाया गोसारबाय नामाब्रा ओइ भाइरेल जागोन आंहासो फेमास जागोन साया जेसेबां स्ट्रं जाया माने गोसोजों नोङो एसेबाबो गाबखायो जेबो नङा अके बाय बाय उनाव हौवा मोजां मोनगोन नोंबो आंनिफ्राय बोर थाबाय आइला माथो बिदिसो जानानै दं घटनाया आच्छा बारु थाइबानि लारु हिनजावफोरनि खोथाखौलाय आंनो माननांगौ आंहा सोमस्रिजोंसो रायलायनांगौ दा माथो महाराजासो मानो फैदों बेलाय ओइ सोमस्रि नोंजों खोथा दङमोनलै ओइ सिखिरि मा नुनानैबो नुयै बायदि खोनानानैबो खोनायै बायदिब्रा आं एसेबां गाज्रि नामालाय अ महाराजा मामोन आं नोंनो लान्थं पिक्सार हरदोंमोन ना बापावै लान्थं पिक्सार नों बेफोरखौ मा बुंलाबायदों औब्रा आं नोंनो लान्थं पिक्सार हरनाया बे फट'खौनो मोनदों दा नों मा बुंलाबायदों आं जेबो फट' मोनाखै बापावै मा लान्थं पिक्सार मानि लान्थं फट' लान्थं फट'लै आंनि लान्थं फट' नोंनावबो दङ दा आंनि लान्थं फट' नोंनि लान्थं फट'खौलाय आंनावलाय मानो थानांगौ जाखो नोंनि वाट्सएपआव नायदो आं नोंनोबो लान्थं पिक्सारखौ हरबाय नायलाय आंनि लान्थं फट'आ नायलाय बापावै नोंनि असाइस बासाइस लान्थं फट'खौलाय आंनोलाय मानो हरदों नोंनाव आंनि लान्थं फट' गैयामोन नालाय बेनिखायनो हरबायब्रा दाथ' आंनि लान्थं फट'आ भाइरेल जाबा नोंसो बदनाम जागोन मानो होनोब्ला नोंनावल'सो आंनि लान्थं फट'आ दंमोन बोरै गोसारखो होननानै पुलिसनो खोन्थायोबा पुलिसआ नोंखौ जहमगोनब्रा ओमफ्राय नोंनि लान्थं फट'खौथ' आं जेरावबो गोसार होआना नों मा मिथिनो आंनि खायदा बोरायखौ ओइ सोमसै नों थांनो हासिगौ जागोन दे आं हले जेबो मिन्थिया दे ओमफ्राय आं जेबो नुवाखैबो आच्छा बारु थाइबानि लारु ओइ महाराजा सोरखौ फाव फान्दायनो नागिरदोंब्रा माने आंनि लान्थं फट'आ नोंनाव दङ नालाय बेनिखायनो आं मोजां मोनबाय मा एसे गाज्रि मानसिलै नोंनि लान्थं फट'खौ हरनानै नों लाजियाखै नामा नोंसो गिनांगौ उल्था आंखौसो सिगिगासिनो हरबा हरनानै लान्थं फट'खौ बेनोथ' आंनि खायदा बोरायब्रा आंनि लान्थं फट'खौ नोंनो हरनानै आंबो जायनो मेनोनो हरनोसै बैनि मबाइलनिफ्राय हरखावलाजोबनोसै उनावहाय थाङै नोंखौनो दाय बानायनोसै मानि थाखाय मानो होननानै बुङोब्ला आंनो फैसा नांगौ
आंलाय मा मिथिगौ नोंनो फैसा नांगौ मा खालामनो आंलाय आंनो फैसा नांगौ नों जुदि आंनो फैसा होआ आंनि लांदां पिक्सारखौ बयनोबो राननानै होगोन बेनिफ्राय नोंखौ जेल जाहोगोन मा औ नों थिगखौनो खोनादों थफिराम भाई आंनि लांदां पिक्सारखौ नों मोनबाय नों गोसार होसिगोन ना एबार आं नोंनि फट'खौ गोसार होआलै आं डिलिट खालामखानोसै नोंनि लांदां फट'खौ अरे डिलिट खालामबा मालाय मा जानो गाबोन आंनि लांदां पिक्सारखौ आं गावनो इउटुब ससियेल मिडिया जेरावबो होगोन बेवहाय मानसिफ्रा सोंबा आं बुंनोसै आं बे फट'खौ थफिरामनोल' हरदोंमोन बेबो हरफ्लांदोंमोन होननानै लोगो हमनानै थफिरामखौ बुंदोंमोनबो आङो आंनि लांदां पिक्सारखौ दान होननानै नाथाय दानाखै उल्था बियो राननानैसो होबाय ससियेल मिडियायाव होननानै आं नोंखौ फोसावगोन अब्ला आं लांथं जानानै मा भाइरेल जागोन नोंबो भाइरेल जाफागोनब्रा बेनिखायनो खोथाखौ मोजाङै खोनासं जा एसे फैसा दङ आंनो होफैबानो जाबाय उनाव आं नोंनो फैसाखौ होफिनगोन दा आंनो एसे फैसानि गोनांथि जानानै दं मिथिबाय आच्छा दे नों बुजिखाबाय आं बेखौ मिथिबाय बेनिखायनो आं न'आव थांनोसै बापावै गावनि लांदां पिक्सारखौ गावनो राननानै होग्रा माबायदि मानसिलै बे उनाव आंखौसो बदनाम खालामनो नागिरबावदों दालाय आंलाय फैसाखौलाय बबे मोनना होनांगौ जाखो बिफानिफ्राय खावनानै होफैयाबा जाबावगोन दा मा खालामखोलै बे मानसिया मा एसे फाग्लालै बे अमा राजाया उपाय गैला सोमस्रियासो नुबावबाय जुदि अमा राजाया आंखौ फाव फान्दायोबा सोमस्रिनि नोजोराव आंलाय मा मान थागोन सोमस्रिया बुजिखादों बियो अमा राजाया गावसोर लांदां पिक्सारखौ होदों होननानै आं बेफोरखौ सानबाय थाया अबेसे सोमस्रिजों रायलायहैनि र' बे आंखौ मानो नुनानै खारलांखो मानो रायलायलासिनो थांखो बे सोमस्रिया हेलौ सोमस्रि मानो गारनानै थांनाय नों आंखौ राव होनानै थांबानो जायोमोन ना आच्छा आं नोंसानि न'आव थांगासिनो मा थांनाङा आच्छा दे अब्ला आं गाबोन थांगोन दै अके बाय बे अमा राजाया आंखौबो फाव फान्दायगोन नामासै गावसो आंनो लांदां पिक्सारखौ हरदों आंथ' बियाखैना फारसेथिंजाय आङो हाफांनो मा होननानै खोन्थागोन हाफाङाबा आंखौ बुजिगोन ना बुजिया आं जोबोद टेनसनसो जाबाय ओरैनोबा अमा राजाया बोरैबाथार मानसिया आंखौबो फाव फान्दायबा मा जानांगौ दे आं जोबोद गिनायसो मोनबाय अब्ला लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे गाबोन फैफिनगोन बाय